बुरिया फुसका जानो होननायखायनो दिनै बानायबाय आं सारायाव थावखौ फुदुंनानै फुसकाखौ मोनसे बानायगोन आरोखि। नै फार्स्टआव बानायनाया जायासै, पुरा मिस्टेक जादों, खामथाबदोंसो आरोखि, बेराखै। एबार नै सेकेन्ड टाइमनिया एसे मोजाङैनो बेरदों, माने दुग्गां बिदि जाबासो मोजां मोनो आरो गोसोखौ। दा नै सेकेन्डनिया बेरदों, बिदि बेलथाय बेलथाय होबाय थानांगौ, एसे खामफ्राम होदों आरो। ओमफ्राय नै बुरिया फुसका बानायनाय आटाया आग्लायनायखाय बिखौ पुरि बानायनानै जानो होन्दों आरोखि। ओंखाम जालानो दिनै, पुरिखौनो जासिगोन। ओमफ्राय नै दानिया जाबाय आरो फुसकाया, ओमफ्राय खावसेया गाज्रि जादों नै बेफोरो। फार्स्ट टाइम नालाय जाखागोन। ओमफ्राय नै आलु मटर रुनायमोन, ओमफ्राय सामब्राम बानलु आरो गंगार दुन्दिया, लेबुनि रस खालामगोन। ओमफ्राय जोंहा आलु बाथोनाव नै मिमि होदेरदों आरो गोथाव जानायनि। बुरिया साखिना नायबाय, गोथाव मोनसोगारदोंनो बुरिया। ओमफ्राय आंबो आलौ गोसा मोजां मोनो नालाय बानलु होदेरनानै रसखौ होनानै जाबाय आरो, जोबोर गोथाव मोनदों।